Hai लोगोफोर आं दिनै बे आदैनि फिसाजो बिनि आथिमंगल जोङो साजायगासिनो दङ। दा बेखौ आं नोंथांनो दिन्थिलांनो हादों फालिनायखौ, आथिमंगल फालिनायखौ। दा जोंना नै साजायगासिनो दङ, स्क्रिन दोदों, गोजौआव जोंना ट्रिपाल दोनाया जाबाय। दा नैबे साइडजों स्क्रिन दोगासिनो दङ। खाथिनिखौनो मावहरदों गोजानाव जों हरनो थाखाय आलना लाबोदों आरो बे गद्रेजमोन आरो सर्टकेस साजायनाय माखासे हाबायानो हाबाय। दा गामिनि मादै फैदों, बेजों हिनजाव गोदान बिमा थारमाने मादै साजायगासिनो दं। साजायनाय जाबायानो एसे नुबायानो दाउनि हेलेनाव खेमदि नै गावनि फिसौखौ लाना फैदों मादैया। आयो नै भुमिका रङियानि बे जाहैबाय बिब' देरसिन, हिनजाव गोदाननि बिब' देरसिननि फिसाजो। ओमफ्राय नैबे 2 नाम्बार बिब'नि फिसाजो। खाथियाव मोननायखौ बारा मोजां मोनाखै। ओमफ्राय नैबे मादै जाहैबाय हिनजाव गोदाननि बिमा। नैबे दा रंजानो थाखाय थांनानै रंजानो थाखाय एसे बक्सखौ लाबोबाय सिख्ला ओमफ्राय आदा आलासि फैगोननि संनाय खावनाय खालामनो थाखाय जेबो माल माथा लाबोबाय आरो अगदाबखौ जावखाबाय जोंहा हायावनो जावो जोङो। बाहायनो ओंखाम ओंख्रि बेदर गासिबो ना संजोबो। ओमफ्राय नैबे जों मादैया हिनजाव गोदानमोन लाबोनाय बेबो हिनजाव गोदान लांफैबायानो मिथियाखै। दा नैबेहाय मादैया जों एवगासिनो दं हिनजाव गोदानमोन लाबोनाय बेदरखौ, दाउ बेदर। बिबाजै ओमफ्राय नैबे हिनजाव गोदान जाहैबाय बिनानाव थारमाने। सोरनो फुगे आंनो ओंखाम जानो बेहालाय मा फुगे नैबेहा 2 नाम्बार बिब' जाहैबाय, गावनि खरसा हिनजाव गोदाननि बेदर एवदों। मा नाममोनलाय नै दाउलाफ्रा मा होनदों? अम्बालिका ओमफ्राय ब्रह्म मामि नालाय मामिना मा नाम? बाबा नालाय बाबाना मा नाम? दे नोंना मा नाम? नोंना मा नाम? बिनाव बिब'नि Biti. What's your name? memang dersini di tanah hitam. Mana nuna? Turunnya zaibay. Oh ya. Ini sih nak keluar asrama masalah semua. Sini kan tampan dengan ramah sekali. Sini tanah hitam sini. Kita masih bersatu deh kemarin. Kan kurang berhaywe. Kan kerana masih. Sejauh ini hawasnya zaibay. Jabatan bimang zaye, bimang lipsuk. Nukan yang bijak. Dan ini jelas jabatan perempuan sekolah perlu singgah berapa. Kami singgah perlu lagi. Menabi semua orang. Ini semua lagi. Sekolah singgah kau. Semua lagi. Saya sudah jauhin lo. Ini jauh dulu. Dan ini jelas next dia. Oma starby. Kami ini ada alasku zahannya takai. Ini boroni favorite kan zaibay. Oma program garna ya. Noni ini oma ya. Ini kami ini ada noni. Ini dawa seterpa aja oma ya. Kedabayannya. Kedalah sendiri. Kami ini jauh pilih nih. Kedalah. Nggak usah karena aja nih kedalah itu. Beda जोंना नै आदाया अरबो जराय हागासिनो दङ अरदाबाव ओंखाम ओंख्रि संनो लाहार खालामनो थाखाय अर जरायहांबायानो गोदाव गोदाव संथारो इयो नै
Sabar sekarang. गामिनि मादैमोन बाजैमोन मैगं हाफैबाय Udah mulai. Tengok prak. Udah. Mani minggu bilai, kau berlai na. बाजैनि हाबानि गाजा गोजा समाज Sekarang ni, sekarang. Adik saya sini dapat sini sih. Betul lah, cek. Ayah. Adik ini sih nak Kalau sih sudah udah. sana go. Adik. Adik gelang sana go. Kalau sudah terang na dia. Rawu mila bihan. Mila budi. Bisa sih. माखासे बिद्राय मोनबायानो बिदि ya. दा बेहाय जोङो गामिनि माखासे मावग्राफोरखौ जाहोनो थाखाय रानदों आदाया Langgan dong. बेदर रानगासिनो Deh, moja ke? आदाया नै जोंना Beri. नै बास देगोथोग Guna. गोसो होनानै एवथारदों जानो गोथाव नै जोंना ओंखाम मोनबायानो दा सेंग्राफ्रानो जोंना आलासिफोरनो रिसिप्ट बाहाय दनाव होलाङो आरो Deh, moja ke? रिसिप्ट होलाङोबो बाथि लाबाय फैयो जोंना Nanau. हिन्जावफोरनो जाहैबाय ओमफ्राय हौवा गोदान आंनि बैनाय जाहैबाय Maka minum mulai. Smile. Smile. Mini deh, mini dong. Mini dong. Ya. Hei, Cia. Karena जोंना आब'मोन फैदों आंनि न'आवसो आब' बियो उन्दै गिदिरा ओमफ्राय बैहा आनैनि फिसाजो सासेया बेखौ मोजाङै आङो गोसो होनो ओमफ्राय बैहा बैनायखौनो होनांगौ जाहैबाय आरो बैसो आंनिफ्राय देरसिनबाबो बैनायखौ एसे एलेंमारिनि ओमफ्राय हिन्जाव गोदाननि बिमानिफ्राय बायगोन बिसोर एलेंमारिनिजों Betul, sama. माखासे जोंना बिदै लाबाय आंनि फिसाजो थांगोन नालाय Elewar Fatia. Oh, mana sel? Lagi ya. Hei, maju. गामिनि माखासे जाबाय नै ada restoran cak new pagi Bener. sedikit wai
जागोन Kirim berat दा saya. जों आलासि थांखांजोबनानै हौवा गोदान आरो हिनजाव गोदान बिसोर एसे जाबाय आलासि थांखांजोबनानै जाबाय आरो मेवाइमोन जोबनायनि एसे इन्टारेस्ट लाबाय बिसोर गोदान ज'नो हिनजाव गोदान बिमा जाहैबाय खामानि जोबखांनानै आलासिफोर थांहोजोबनानै जाबाय लास्टआव Kamu sendiri, kamu tak ada. बेथ' देरसिन जाहैबाय Dersin dan saya. Jawaban saya Ruya. Ruya saya. Ini ada baik, ini nampak selesai. Yang lain, masuk kata saya. Sudah waktu dekat kan, दा नै जोंना बिनि नेक्स्ट डेआव आलासि थांखांनायनि अखानायै बिदाय होनाय थारमाने हिनजाव गोदान हौवा गोदाना गावनि न' थांफिनसिगोन दा एसेबाबो दुखु जायोना जेनेबा गावनि बिमा बिफाया गोरलैनिफ्रायनो खांबोबाय दा दिनैनिफ्राय मालाय न'आव थाहैसिगोन हौवानि न'आव बेहाय एसेबाबो दुखु जायो बे हिनजाव गोदानबो फैफानायमोन हिनजाव गोदानजों फैनाय बाहाय जोंहा दा गामिनि इन्टेलेक्सुवेल आरो एसे मानिजाथाव रहिम ब्रह्मआ बुजायदों गाव संसारखौ बोरै जानांगौ बेनि सोमोन्दै बे आदै होनगासिनो आदै होनजाहैबाय दा जोंनि न'खरनिफ्राय जों बिदाय होसिगोन मालाय न'आव थाहैनांसिगौ जाहैबाय दा बेवहाय बयबो एसे गोसोआव एसेबाबो मा मोनो दुखु मोननाय बायदि बिदाय लाबाय नै हौवानि न'आव थांसिगोन दा भिडिअ आंना एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो भिडिअ कमेन्ट शेयार खालामदो बाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गोदानब्ला